हेलो लोगोफोर नै दिनै गोबाव समनि उनाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे ब्लग लाबोलायबाय नै दिनै जों दिंखिया खानो फैदों बरमा फार्स्ट गेटआव बे आगैजों ओमफ्राय आरो सासे लोगोबो फैदों ओमफ्राय बेखौनो दिंखिया खानायखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै शेयार खालामबाय आरोना होमबा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदों आरोना लोगोफोर सोरबाफोर साननो हानाय आरोना दिंखियाखौनो एसां हाग्रायाव खासुमलाबायनानै माने जादो होननानै मानोना बायनाथ' जोंबो जानो हायो लोगोफोर खिन्थु थेवब्लाबो खाना जानायनि मजायानो बेलेग आरोना लोगोफोर लोगो गाबोन हाथायाव फानहैनांगो इखो नंगौ फैसा मोनगोन जोङो बेदर जागोन फाननानै हाजार मोनगोन जों बायबार बिजनेस जानो हाबाय देनानै ना मायो नङा इदिनोसो थाबो थांना साबि थानोबो हाराय ओइ सफाथारैनो आंखौ खोन्थियानो गायथा इयो लेसु दंफां बायसासो नुलाय लांदो इखो नै खाथियावबो आराम जानानै गोजौथारनो है गैया खानो फैगासिनो थायो ओइलाय मोनसे जि आराम जाना दङ इखिनाव दोंसोयो ओइ बर गाय दोंसोयनो सोर इदि हाग्रा गेजेराव बारसोम खायो देसुन जोंसो जायाखै नामा इखिनिया नोंगो पाद्रिलेवा ओइना माथो पाद्रिलेवा ओमफ्राय थाराया बिदिसो नै थारायफोरा इनो र' इ नुदोंना हालदै दंफां बायसाया इनो थाराय र' इखो सोन्दो नोङो ओइ नोंनि उनथिंगालाय ओइ हनै ओइ नोंनि उनथिंगालाय गोजौआ ओइलाय साहाथिं फैनाय मोनबाय दे दिंखिया मोना होनना गाखोबाय थानाया नांबायदो जों आंना ओइफोरनो आरो ओइ नोंसोर सिनाया दाबो खोदोम नङा थांना थैफ्रामोन ओइबो दै ओइबो थिग बिबार लांदो जों दाखालिबो खाना अखालि बिबार बारनाय समावहा साततासो खाना लांदो जों अखालि साजों बिबारखौ लोगोफोर आंनि दिंखिया खानाय भिडिअखौ नोंथांमोना नुवासै आरोना खिन्थु साननाङा आरोना आङो खायाखै होननानै खादोंमोन लोगोफोर ओमफ्राय आं माने भिडिअखौ आगै सासेखौ प्ले खालामनानै माबा हमनो होदोंमोन आरोना भिडिअ केमेराखौ ओमफ्राय भिडिअखौनो नायगिरना मोनासै ओमफ्राय नोंसोर साननाङा आरोना लोगोफोरखौल' खस्थ' खालामना खाहोदों खायाखै होननानै आंबो खादोंमोन दे लोगोफोर ना खाना जानाय माने मोजां उथिबालाय गोसोखौ स्रां मोनोमोन ना दा मोजां उथियाखैना हाय लोगोफोरनो दिंखिया खानो फैदों जोङो बरमा कलेज उनथिंजा गावदांना गावदां आरो बोथोर गोदाननि जानो फैदों ना मानसिखौ नुराखै माथो हरदो नुराखै जोङो जों खालामनांगौ इयावनो हर थादों नों दिनै थानो मोजां ओइफोरनो बिलाइफोरानो मोनामो एसे हाग्रा बारियाव इथिं उनथिंनिफ्राय हाग्रा बारि थांदो नै बरमा कलेजा हाग्रा गेजेराव ओइ सिगांथिं खोनथि र' उनथिं आरोना इनि उनथिंनो जों दिंखिया खानो फैदो दसेयावनो नै मनाया भर्ति जाहां जाबायनो जोंना दिंखियाया माबाना ओइ मा होनो नोंसोर इखो ओइयो माबा दख'नायाव सिथाबनाया सामथाइ फिथाइ गोलाहाय थुनाय दोनै दै नैया दानिया सिगांथि मोनफैबाय बरमा कलेजनि लोगोफोर दानिया एसे नायहैनोसै आं नायथावथावनो नोंथांमोनजोंबो देखायबाय आरोना मानोना नोंथांमोनाथ' आरो नुखादोंनो लोगोफोर इनिनोखा नङा होमब्ला इनिनो फरायनाय मानाय इनिनो जाहैबाय आंसो नुफेराखै इयावनो आं नायनायावनो नोंथांमोनखौबो देखायबाय आरोना लोगोफोर गाज्रि दामोन
बरमा कलेज इफोर जेबोआनो गैयामोन दासो जाजोब्बाय ओइ भितराव माबोरै आरो भितराव जों फार्स्ट इयार फार्स्ट एबा सेकेन्ड इयार माबा जाबानो बिल्डिंआ लुनायमोन आरो आखोना इयो साबि मारिनाय कलेजआ दा बन्द मोनाबाय नालाय ओइ भितराव हाबफेराखै आङो बिराद गिदिर ना जायगाया भितराव मालाय इथिलाय माथ' केरानि अफिस होनो आं मिथिया मुखौ हाबलायना दं रसनहाय गार्डेनाव कलेजनि गार्डेनाव लिरनाय दंखायो मालाय बर'आ बर' नै बिहा बेवहाय साइकेल दोननाय साइकेल दोनो स्कुटि बाइक दोनो मोजांथार दसन ना साइकेल स्कुटि बाइक दोननायाबो साइकेल स्टेनिया दिंखिया खान फायनाय मायाव मायाव बेरायग्लांदो जि स्रां स्रां साफा नुदो केमेराया ओइनो मा केमेराया जारिया खाफ्राबाय जाबाय दे बिथा थायदो गोरलै गोरलै दा हाखर इयो नै मोसानोसैनो जाहा लोगोआ दे सबलायसु थांसै जोंफोरो इनिफ्राय बरमा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै जायफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनि थाखाय थेंक इउ सो माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोबाव सम जाबायमोन आरोना भिडिअ एगारथारिया एसे बेस्थ'मोन गथ'खौ टिउसनाव लांनाय लाबोनाय स्कुलाव एसे बेस्थ'मोन आरोना लोगोफोर थेवब्लाबो आं बेस्थ'नि गेजेरावनो गोबावजोंबाबो लाबोनो नाजागोन आरोना ब्लग जुदि आं ब्लग हेगारो नोंथांमोना सिगांनि बायसानो प्लिज सापर्ट खालामदों आरोना दिंखिया खायै खायै मोनाबाय आरोना लोगोफोर फैनाय टाइमाव नैयाव बुरै गोरलै नुनानै आखायावबो एसे फैसा दोनखायोमोन नालाय इजोंनो खोलोमनानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो लोगोफोर आरो बोथोरा जा गरमखा दिंखिया खाना गोलोमजोब्बाय बयबो ओमफ्राय नै लामा खाथियावनो आइसक्रिम दखान दंमोन बेयावहा जाबाय आइसक्रिम जानानै जोबोद सान्थि गुसु मोनलायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय जानानै जोङो दा थांदिनोसै लासै लासैनो न'आव बारा गोजान नङा देसुन नुनायालाय थेवबाबो थांनोसै दिनैनि थाखाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन।